So guys, ano sa paisa ka? Nung nasa boy, guys, yung tini boro tangnay, obo nukur say manay. Hinggang ka ani katal vlog nong no, lamsoggo, welcome, jotong no. Hingkay onek dini pore ang tausi vlog khaijakgo sika. Hingkay ang khaya ni tong manise. मतलब एमन के शेलियो बुरांग रोंग के शेलियो हिमन कोखने दिमा आराम खै थुना मुसु आराम खै सारा मुसु गते हाय सारे फुंगा माखारा केबो खिरियो का का जालायो याकुंबिया कुलायो तामके याकुंबिया बु कुगिया खिरिया कुनु मोगिया माने दिन दिन बुरांग हां काय खसि शेरा खल फैका माने जों बाखा खै शेलि थांग गते हाय एगां गाय नंग नुइ माखाना दे एकदम पक्टा पक्टा मतलब नक तासुंदे और थेंद्रि रग जाहिना आं थेंद्रि रग फाला थांगुने बाजारावगो थेंद्रिया रि रगसेवगो एगां गाय जांनाय एमन खानि स्टैंड एकदम कालक अंगो एकदम कालक एगां टाइनि साजिने आं खतरना के थाले जाले नेसन ताबो गया हरनि सिनजेन दंने कंगरेबो माजोंदो हिंगाय हरनि सिनजेन दं नुगु माने तानि मेहिङै ताबो थांबायसे अब दुवानो गतन नायखो इंगो खायनेखौ एरे परे खेचे हाति बाति रं माखायने हाति बाति खे माने तो नंनो फुनु मेने सिगा आनि काम केसा दं हिंगाय कंगरेबो माजोंने दि गार टाइनि साजिने आं एकदम अनातानि व्यू एकदम नायथावपं पुरा खतरनाक पुरा नों जेमन के नखा साखारको थांगने हायबु असे आं तानि बेहिंगाय अब व्यू गाम नुलिया नाय तानि बेंगेसिं हरसे थांनाय हरनि सिनजों नाय हरसुं नाइट कैंपिंग जानायनि थांगो नाइट कैंपिंग टापिं नाइट कैंपिं एगां गाय आसुनो जतनो नाइटं बायदि चय सजरखाय आं आरो कुनु कक्साय मालिया तानि बेहिंगा गाय हर थांगा तो हर तो नंनो भिडिअ बु क्लियर होया जेमन के आईफोन रक ससे फुट रक हिंगा से केला क्लियर रंना फंखर रक हिंगा गाय तांनो आं क्लियर के साइडखा हिंगा गाय थांमानि सिमि केस भिडिअ फुंनाय फर हिंगा चालाय माने के नक नाय ताखायने अ वाने बेलेसो Tinise!